हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि मोनसे समनि जोबोर मुंदांखा आरो जोबोर टेलेन्टेड फावखुंगुर बिथां रनेन बसुमतारीनि सोमोन्दै। नोंथांमोनहा बिथां रनेन बसुमतारीखौ गोबाङानो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। बिथां रनेन बसुमतारीनि हम टाउनआनो जादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनीआव। बिथांनि धोरोमा जादों ख्रिस्टियान आरो बिथाङा दायो जुलि जाबाय। बिथांनि सावथुनफोराव फाव खालामनायफोरा जोबोद राफोद आरो बयजोंबो अनसायजानायमोन। नाथाय बावैसो बोसोर सिगांनिफ्राय बिथाङा बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'यो। थामहिनबा बिथांखौ जों मोनसेबो गोदान बर' सावथुन एबा बर' भिडिअफोराव फाव खालामनाय नुनो मोनाखिसै। बिथांनि गोबांथार फेन्सफोरानो बिथांखौ बर' सावथुन मुलुगाव फैफिननो एबा फाव खालामफिननो थाखाय हास्थायदों। दानिया फैदो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फाव खालामलांनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुनफोरखौ मिन्थिनानै लादोनि। बिथांनि फाव खालामनाय मुंदांखा बर' सावथुन मावजिनि आदबा 2007 मायथाइयाव ओंखारदोंमोन सबिन औवारी बिथांनि डिरेक्सन होनायाव, आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंग्रि महरै फाव खालामफादोंमोन सिलभिया बसुमतारी बिथाङा। बेनि उनाव बिथांनि हांमा हांसा सावथुना 2007 मायथाइयाव प्रबिन गयारी बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन, आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन अम प्रकाश केरकाटारी आरो सबिता बसुमतारी बिथांमोनहा। बेनि उनाव बिथांनि बिजावजालि बर' सावथुनाबो 2007 मायथाइयावनो ओंखारदोंमोन। बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय मुंदांखा खैना सान्थि बर' सावथुना 2012 मायथाइयाव ओंखारदोंमोन सिराज बाग्लारी बिथांनि डिरेक्सन होनायाव, आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंग्रि महरै फाव खालामफादोंमोन मुंदांखा फावखुंग्रि पाम्पुली गयारी बिथाङा। सावथुनाव फाव खालामनायनि अनगायैबो बिथाङा गोबांथार बर' भिडिअ एलबामफोरावबो फाव खालामबोदोंमोन, आरो बिथांनि बैफोर भिडिअफोराव मोसानायफोरखौ नायनो जों बयबो मोजां मोनोमोन। बिथाङा सोरनि थाखाय फेभरेट एक्टर आरो बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे सावथुन आरो भिडिअ एलबामखौ नोंथांमोनहा बयनिख्रुइबो साबसिन मोनो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोसे नोंथांमोनहा बिथांनि सोमोन्दै बे आपडेट भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो।